हेलो लोगो नोंथांमोन बयखौबो आंनि बिगियान ब्लग्स यूट्यूब चेनेलाव फिन खनसेयाव बरायनाय थाबाय। गोबाव समसिममोन भिडिअ आपलोड खालामिया, नै दिनै गोबावजों नोंथांमोननि गेजेराव मोनसे टपिक्स लाना फैलायबाय। बेनो जाहैबाय जोंहा स्कुलाव एमबी स्कुलाव मोनसे प्रग्राम जादोंमोन, बेनो जाहैबाय वर्ल्ड नो टोबैको डे। बे अबजारभेन्सआव माखासे खामानिफोर दंमोन, बेनो जाहैबाय फ्लेग्स समायखिरा लानाय गथ'फोरनि, बेनिफ्राय माखासे बेखौ लानानै माखासे प्रग्राम अबजार्भ खालामनाय जादोंमोन। दा जोंहा बेखौनो खालामदोंमोन, अब्ला नोंथांमोनखौ लोगोसेयैनो नायलांदो बेखौनो। I will try to help any friends or family members who are consuming tobacco to quit. माबाया बेखौ कम्पानिया खिथाखादों, माने सरकारा बेखौ फाननो होबा मा फैसा मोनो ना सरकारा, ओमफ्राय बे कम्पानियाबो फैसा मोनो नालाय फानहोयो। ओमफ्राय खिथाखादों मा खिथाखादों, सबियाव होखादों बेखौ बुंबाबो लाया नालाय सबियाव होखाबाय गाराय जालायनाय। उनाव जों हमहैबा बुंसै आंथ' खिथाखादों ना नोंनो सबियाव होखादों गाराय जानाय, नोंखौ सोर सोबनो थिनदों होनसै, दाया जोंनावसो जायो जाया। ओंखायनो जोंसो साबधान जानांगौ, नोंनि माने गोसोखांनाया खमायलाङो रागा जोंग्रासो जायो। फरायनोबा नोंसो नायदो, नोंसो होग्रा मानसिफ्रा बारा लेखा फराया आरो लेखायाव फेल जानाय। फरायबाय थानाय समाव बेफोर बुस्थु निसाखौ इउज खालामोबा नोंसोरो फरायफुनोबो हायाबो जानो हागौ। दा नोंस्रा माबा मोनसे मिजिं दं, आं ओरैबायदि फरायनानै आं सासे इन्जिनियार जागोन, डाक्टार जागोन, बेफोरबायदिखौ साननाय दं सोरनियावबा माने नोंसोरो हिनजावसा जा हौवासा जा गासिबो फरायनानै जों माबा मोनसे जाहैगोन, साख्रि लागोन, डाक्टार इन्जिनियार जागोन, प्रफेसार जागोन, बेफोरखौ मिजिं लानानै फरायनाया बिराद गोनांथार। फाग्लाया जेखौ सिनाया निसा बुस्थुआ बेबायदिनो, नों जेला निसा जानाय निसा नांथानाय समाव नोंनाव अननायबो थाया, जेबो थाया, जेबो सिनाया। नों लेखा फरायनायाथ' बाथो ब्रेन खालायनांगौआथ' ब्रादु, नोंनि बिदा फंबायखौ सिनायनाय नङा नों। गावनि बिसि फिसा गासिबो कमप्लिट निसायाव थानाय समाव गासिबो बुथारजोबो।